हाय लोगोफोर अखा बोथोर मा खालामनो उफाय गैया बिराद गोबाव दिन जाबाय न' सिङावनो थाबाय था बुग्लब ग्लब जालांबाय नै बुग्लब जालांबाय एम्बु बायदि लगामारि जालाङो आङो ना सिंगि एसे फुख्रियाव हगारहैनो होनदों नालाय उफाय गैया सिंगिखौनो दोननोसै रावबो खावनो हायैनि गावजाथोंसै ओमफ्राय सलार लांगोन बेटारि लांगोन ओमफ्राय जानाय लोंनाय एसे हैनोसै नागार रोंखालाहाय साथा लायाखिसै आं दानो आयौ ना सिंगिया दुइथिजाय बिदिनोखा नै दैया रेसन लाजोब्बाय दसे मोनहैयो माबाबा बै माबाजों बारस'नांगौ हायाबाबो जारला गायनो फुनो जारला गोजान थांनांगौलाय थावाबो सोना लानांगौना अमा लायदोंहां मोनबायदां दैया बारस'जोब्बायहाय नै फैयै मोनफैबाय जोङो लोगोफोर रुनिकाटा मोनबाय रुनिकाटा मोननानै एसे सारिआलि बाजार होनोना बेवहाय ओंखारहैगोन जोङो एसे खरस लादों नालाय बेयावनो थायो बुरथिनालि मोनसै बुरथिनालि बारनानैसो सारिआलि मोनो जानुआ दालि संबायनो ओमफ्राय गाव जेजों ना सादोंमोन नामा ना बाथोन देना दोनबायनो ओमफ्राय जों दालि मोनबायनो ओमफ्राय दा जोङो अमाखौ एवनोसै अमा एवनानै ओंखाम जानग्रोबायदां जेबो सङाखै बियानैखौबो लोगो मोनबाय दिनै औ साहा लोंसै मेथाइ जानोसै मा दं बैयाव सारखो होनसै सलारखौ लाबोदेरनांगौ मागुरखौसो लाबोनांसिगोन मागुर आयु गलांसै सिंगिया मा दै गोदान खाफैखो मालाया माखौ दोनो जोंना सिंगिसो दोनो नै रायजोफोर फायजोबदो जानो होजासै मिंदों बे मिंदों दाखाम बिलाइ बेराया जोंहा थांबाय थाब्ला उन्दुलायबाय अमा एवदों सबदोहाय बै बिमा एम्फौ एनला जादों गया गाजा ओंखारबाय ओंखारहांबायथ' गाजा बे अबेसो मा गाजा ओंखारनाया जाखांनानै दसे जिरायबाय आरो मोजां बारना दोनगोन थांनोसै जों दा दसे आबै गिदिर आबै उन्दै हारसा सिख्लाबो बायदि नुवाखै गरदां गरदांखा गन्थं गोलाव गोलावखौ मालाय सुन्दुरि सुन्दुरिखा बेनोथ'
मारै जाजोबखो दाउ नायफैदों आंनि बागानाव दाउ बागानाव हामानो दैबाय दै बाबु लांसै दाउदैखौ दोनबाय नालाय बैलाय दै दोनग्रा बेबो थाखा थाखिथारमोन नानियाबो बिराद बेखौबो थायो आरोखि बेजों मावनांगोन मालाथ' थागोन ना सेवा माबा औ आइया नोंनि न'आव गारबायना जाहां